खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोदान बोसोरनि जोंनि बावगारहायै गोसोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। आरे बा आगै मोजां नुदों माथो एखेबारे माथो सिख्ला देलायनाय नुदोंलाय नंगौथ' आरोलै दोनथ'ला मा जालायखो बेरायनोसै रा थोदो बिदिबा जोंनि नायगिरि नोंथांमोन बे गोदान बोसोरनि मुङाव आंनि बे फिथाखौनो बानायना लाबोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननो फैदो बिदिब्ला भिडिअखौ दान्दिसे नायलांदिनि आंथ' बर'साखौ मोनगोन ना मोनला जाखो बेबा मोना माथो नोङो बर'सायालाय आंनिसो जाखागोन दा नोंलाय मा मिथिगौ समासो खिन्थागोन बेखौ रागा जोंखानायाव आरो नों फैदेरदोंना नै जुलियाय मा खालामनो जादों बेफोरलाय नै आइ हामा बेफोरबायदि खालामनो होनदों नै आयं थां नों न' सिङाव थांदो थां जाया आयै आंखौ नागारनानै थांबाय बियो आं एफा मोजां मोनोमोन बिखौ नाथाय बियो बुजियासै आयै आंनि मोजां मोननायखौ आं बुंखादोंमोन ना आइ नाथाय नोंसो मानियाखै आंनि खोथाखौ बुंखादोंमोन आङो दुखुसो मोनगोन होननानै मानोथो बिदि खालामनाय नोंलाय आइ ओंहो आयै बर'सायाबो आंखौनो मोजां मोनखायो मिथिखायो आङो आरो आंनो बर'साखौनो नांगौ आंनो बेखौनो नै आइ हा बिदि नांगौ होनबानो मोनो नामा माबा जिनिस थांमा थांनो मानसिया मानो मोना बेलाय आयै मानो मोना बर'साखौथ' आङो जेरैखि जायाबाबो नांगौ जायखि बिनि थाखाय जेखि खालामनाङा आङो बुहुमनि जेबो गोहोआनो जों सानैखौ खौसे जानायाव हमथा हाया आयै आंनिल' नै आइ हाखिजानि बेहा गुबुन सोरबा दंखायो बेखायनोथ' नोंखौ माना खालामदों नङाना आइ नङा आयै बर'सानि जिउआव खालि आंनिल' जायगा दङ आंनिल' जुलिया आंखौ बिदि साननोबो बोरै हाखो जेराव आं बेखौ मोजांखौनो मोनखाया नोंथ' आंनि एसेबां मोजां लोगोमोन ना जुलि जोंनि सोमोन्दोखौ मानो बेबायदि सानखो देनाय नों माथो नोंलाय बेलेगसो बुजिनानै दं आंखौ बिदिथ' जानोनो हाया बिदि होनना मोनथिबा थाङामोनलां एसे मोजां थांबाय माबा माबिसो सानना दंमोन आरो दाना गावबो दुखु मोनबायना आंबो गोसो गाज्रि मोनलायलांबाय मेजनाम गैयै नोंखौ बहा बेरायनो लांनोब्रा जायखियाथ' लांगोन आं गोदान बोसोराव नोंसोबा थांना थाङा ओमफ्राय बे जुलिखौलाय माथो खालामबावनांगौ जाखो बेथ' बिराद डिस्टार्ब खालामसिगोन आंखौ जानला माला मानिखाया ओरैनो मानसिया बांद्राय डिस्टार्ब खालामनांगौबा मोनगोनलै बे आंजों मानसियाथ' मानो एसे अख्रा देनाय आगै रोमायालाय अबाव थांखो दिनै बेरे फुंजानलाय अबावथो थांखो बेलाय गथ'आलाय आगै रोमै ना दखानफोरावसो थांखोलाय दा आं मैया 10 थाखा होदोंमोन फाक्का मेथाइ जाहैखाथारबाय बियो आगै अबाव थाङामोन नोंलाय फुङावनो दखानाव थांखादोंना नोङो मिथिखायो दे आङो मा बिदिबालाय अबावथो थाङा नोंलाय आगै
बिबार लायदों ओमफ्राय मानो नांगौ बिबारखौ लायाखै आच्छा ओमफ्राय बेखौलाय मानोलाय होआखै आगि सना आंनो जेबो माबा माबि नाङा बेस नोंल' आंजों बेबायदिनो थाफाबाय था जेब्लायबो मिनि खुसियै आयु आगै नाङा नाङा दे आंनि आगै सनाया मालाबानो एसेबां बुजिनो गोरों जाबायना दे दे आगै आंनि आगै रोमाया थाब थाब सिख्ला गिदिर जाथोंसै आगै थांनो दादिनि दखानाव ओमफ्राय साहाजों जानो माबा मोनसे लानानै फैदे लाबोनायानोथ' आगै नों माखौ जानो मोजां मोनो बेखौनो लानानै फैदे दे आं साहाखौ बानायना दोनगोन नों लायदोल' ओमफ्राय गाबोन लोंनो सापातबो गैलामोन आगै एसे लानानै फैदे मालाबानो गोदान बोसोर सफैलायबाय नाथाय आंनि जिउआवलाय माथो फाराग जाखो जेबोथ' फाराग जायाखै बेनो बे मैया जेरैमोन दिनैबोथ' बेनो जबखौबो एप्लाइ खालामनो होनो ओमफ्राय दाथ' आरो अबाव निउ इयार बायबासो जासिगोन थांनो होनैनो समानो मिलाया र' निउ इयार बायबा एबार थांथारनोसै बेरे आगै मेथाइ लाबोनाया माबायदि साहाजों जानाय ना नायनोसै र' आरे बा नंगौ नामा होमबा र' आंबो जानि माथो गोथावानो मारलाय आगै दे लोंद' आगै साहाया नङाबा दा गुसु जालायगोन ना आरो मेथाइखौ दायो बेलासियाव जानोबो दोनसै ना आयु आगै ओमफ्राय जोंना कापफोराबो बायलाजोब्बाय र' मालाबा काजलगाव हाथायाव थांनाय जाबा मोजां लानानै फैनोसै थांनो साननायालाय सानो ओमफ्राय फैसायानो मिलायहैया माबा ओं ओंथ' आगै आरो गोदान बोसोरबो जाहैबाय बयबो जाखागोन दुखु दाजा आगै जोंहाबो जागोनथ' सानैजों जागोन ना ओं सानैजों बेदर बायनानै जागोन दे र' फैसाया बेसेबां दंथाय आंनाव गोदान बोसोरावबो आगैनो जेबो खुसिखौनो होनो हाला नामा आंलाय अन्थाव बाथाव गोदान बोसोराव बयखौबो रंजानाय नुबा बेबोथ' गोसो जागोन ना आंसो जेबोखौनो होनो हाया आगैनो नों दुखु दाजा आगै आं जेरैखि जायाबाबो नोंखौ गोसो गाज्रि खालामा गोदान बोसोराव नै बिफा माथो जोंहालाय बेदरखौलाय माजोंथो जाबावनांगौ जाखो संलाबाय बेखौनो सोंलायनांगौ नामा दे होमबालाय भाजाखौनो एवनोसै नामा आङो बेखौ आरोथ' माबाहाय
दिनै रानियाबो न'आव फैयोनो दा बिदाखौनो लायनो थिनसै नामा आङो आबाखौलाय मानो थिनहरलायनांगौ हा फेरेंगाखौनो थिनहरनो हाया माबाहाय नानियानो बिदाखौ थिनहरनो थिनदों बिदाजों खामानि दंनो माबा दा आदाखौनो थिनहरनानै बुंथारदों दहायनो दे होमबालाय दा थिनहरबानो जाबाय नानिया फैसिगोनानो मोजां जाबाय दे गोदान बोसोरबो आयै आबा बरसा दे आयै गोदान बोसोरनि आयै आबा सना दे आबा बे गोदान बोसोराव नोंनि गासिबो सिमां मिजिं हास्थायनाय गासिबो जाफुंजोबथोंसै आबा आनान गसाया जेब्लायबो नोंखौ नायहरथों आरो आंनि आबा बरसाखौ जेब्लायबो खुसियै लाखिथों ओमफ्राय देलाय बुंलाय मा नांगौ नोंनो आयौ आबा आंनोलाय मा नांगौसै देब्रा आयै गोदान बोसोरनि मा नांगौ बुंलाय नाङाहाय आबा आंनो जेबो नाङा नोंल' बेबायदिनो खुसि थाबाय था जेब्लायबो मिथिबाय मोनथिखायो आं नोंखौ जेबो बिया होननानै अब्लाबो माबा मोनसे लाबोदों आं आयै नोंथ' नाङा होनखायो अब्लाबो नों मालाय मानियो आबा लाबोखाथारो माथो नोंलाय नाजावदों होमबा आयै आबा सना मानो बिदि नोंलाय जेबो बियाबाबो लाबोथारो गोदान बोसोरनिब्रा आयै माथो सानदों नोंलाय दे आबा अब्लालाय गोदान बोसोरनि मुङाव लानोसै आङो नोंनि होनायखौ आयौ आबा हा बे दख'नायानो जाबायमोन ना आरो बेलाय माथोबाव बेयाव जरासे आसान दं आयै आफा दे बिफा एसे मोजाङै बोर होना हो जोंहा फिसालानो दे आफा सना मोजाङै मोजां जेब्लायबो साननायफोरा जाफुंथों नोंनिया आरो बिहामजो मोजांखौनो मोनथारदों आंनि आबा सनाया आयौ हा बोर होनायालाय नोंना मा बिहामजोसो जालायलांखो बिफा बिहामजोबोथ' मोननांगोन ना आंनि आबा सनाया मोजां आंखौनो दे जाबायसै आरो आफा बे नोंनि थाखाय बे आबा बेखौलाय मानो लाबोलायनांगौमोन जेबो नङा आफा लादो गोजां बोथोरखाना दा ओमफ्राय हा जोंनोथ' माबा माबि लाबोसोबाय नोङो हा गावनोलाय माबाफोर लादोंना लायाखै नोंलाय आबा आंनालाय दंखाजोबो ना आयै गावनिखौथ' बायनो नागिरा मालायखौल' सानबाय थायो दे जाबाय दे जेखौ गोसो बेखौनो खालामनो हो ओमफ्राय नै आबा दा नोंना न'आवबो फैनो नागिरदोंमोन आरो नोंखौनो लायनो थिनथारदों माबा दे होमबालाय आयौ हा बेखौनो लायनोसो थिननो नागिरदोंमोन आङो माथो सफैबायानो मानोथो फैग्रा नोंलाय लायगौमोन आङो आदा माथो जाखो आं फैग्रोनायालाय दे हामबाय दे सफैबायानो ओमफ्राय दे आथिं आखाइ सुइग्रोदो आइ आरो गोजाननिफ्राय फैनाय ओमफ्रायलाय माथो हारसिं फैनांगौहाय माखौथो गिनांगौ आफा आंलाय फैनो हाखायो माथो दे दा रायलायबाय थागोन